जे फैबाय थानाय जे 2025 मायथाइयाव BTC नि मोनसे इलेक्शन जागोन बेवहाय इन्डिपेन्डेन्टलि यूनाइटेड फराम वर्क्स NDFB बिसायख'थि गेलेगोन होननानै गोबां मानसिया रायलायसावदों आरो जोंनिसिमबो बे बाथ्राफोरा फैदों नाथाय यूनाइटेड फराम वर्क्स NDFB हिसाबै डिस्ट्रिक्ट लेभेलानो जा सेन्ट्रेल लेभेलानो जा दिनैसिम बेबायदि आबुङै बा गुवारै सावरायनानै बेबायदि दिनैसिम थांखि लानाय जायाखै जोङो गोबां समाव गोबां सावरायो बेफोरखौ हयथ' खोनादोंबो जानो हागौ मानो होनोबा मालाबा खुद्रिसारनाय फैयो जे एकर्ड खालामदों NDFB मोनब्रै फेक्सन ज' लोगो नांनानै मोनसे BTR एग्रिमेन्ट खालामदों जों गोबाव सम नेबाय 4 बोसोर नेबाय जोङो जोंनि जे एकर्डआव थाखानाय जि दफाफोराव लिरखानाय NDFB नि जे एक्स ग्रेसिया लोगोसे रिहेबिलिटेसन लोगोसे जब्स लोगोसे गासै बर' यां फोरनि जे मोनसे रिक्रुटमेन्ट दिनैसिम जि लिरनानै दङ बेफोर बुस्थुखौ गभर्नमेन्टआ मावनो हायाखै गभर्नमेन्टआ टटेलि फेल NDFB खामानि मावनायनि सायाव जोङो दिनै बिनि थाखायनो जोङो माब्लाबा गोसोआव सानखाङो माब्लाबा खुद्रिसारो आरो गोबाङा गोबां रोखोम बाथ्रा बुंनोबो हागौ मानो होनोब्ला 4,000सो मार्टियार्सफोरनि गेजेराव दिनै जों खालि मोननो हादों फ्राय 500नि एसे बारासोल' जों दिनै एक्स ग्रेसिया हिसाबै जोंनि मुंख्लंफोरा मोननो हादों बेजों लोगोसे रिहेबिलिटेसन हिसाबै जोंनि सोद्रोमाफ्रा दिनैसिम हार्डकोर केडार हिसाबै 678 सोद्रोमाफ्रानो दिनैसिम मोनाखै बेजों लोगोसे गभर्नमेन्टआ गावसोरनो बिनाय हिसाबै गावसोरनो होनो होननानै खोथा बुंसेयावबो फ्राय मिलिशियाफोरनि 4000सो दङ बेखौबो बिथांमोना गावसोरनो बिदोंमोन गावसोरनो पुलिस भेरिफिकेसन खालामदोंमोन नाथाय दिनैसिम बिथांमोना बिनि सायाव ओरैनो थगायनानै दोननाय जादों बेफोरखौ लानानैनो गोबां जोंनि सोद्रोमाफ्रा खुद्रिसारो माब्लाबा फननि गेजेरजों बायदि बायदि सावरायो माब्लाबा गावजों गाव माब्लाबा साहा दखान बायदिसिना दखानफ्रावबो रायलायनो गोनां जायो जे फैबाय थानाय समफोराव NDFB गावनो जुदि इलेक्शन गेलेया अब्ला जोंनि समस्याफ्रा जोबनाय नङा मानो होननानै बुङोब्ला दिनैनि जि गभर्नमेन्टखौ जों नुदों 4 बोसोराव जि जोंनि BTR एकर्ड खालामग्राफोरानो दिनैनि जि सरकार बेखौ सालायगासिनो दङ दिनै बिथांमोना जोंनि समस्याखौ मावनानै होनो हायाखैब्ला फैबाय थानाय समफ्राव आरो NDFB नि अनगायै बा एकर्ड खालामग्राफोरनि अनगायै जुदि सोरबाया जुदि बे गभर्नमेन्टखौ सालायफैयोब्ला अब्ला बिसोरलाय जोंनि समस्याखौ मा समाधान खालामनो दा बेफोरखौ नोजोर बोनानै बेफोरखौ सिन्था खालामनानै माब्लाबा जोंनि सोद्रोमाफ्रा बा जोंनि दैदेनगिरिफ्राबो सावरायनो गोनां जायो आरो सावरायोबो जानांगौ बेफोरखौनो लानानै दिनै बायदि बायदि मानसिफ्रा सावरायनो गोनां जादों आरो जुदि गोनांथि जायोब्ला जोङो गेलेया नङा गेलेनांगोनबो रायजो राजाफ्रा जुदि जोंखौ लुबैयोब्ला आरो जोंनि समस्याखौ जुदि समाधान खालामनोब्ला जोङो गेलेया नङा गेलेनोबो गोनां जागोन मानो होनोब्ला दिनैसिम जोंनि गोथां मुंख्लंफोर जेलाव दङ दिनैनि दिनाव थानाय जि गभर्नमेन्टनि जि सोद्रोमाफोर EMGMफोर नाथाय दिनैसिम बिथांमोनाथ' जेलाव साबैसे दं दिनैसिम बिथांमोना खबर लाहैफेराखै थांफेराखै बबे जेलाव साबैसे दङ साबैसे मुंख्लं दङ साबैसे NIA नि केसाव दङ साबैसे थादानि केसाव दङ साबैसे CBI नि केसाव दङ दिनैसिम भुटानाव सोर साबैसे जेलाव दं नेपालाव सोर दङ दिनैसिम रावबो बिथांमोना मिथिया दिनै जोङो निउसाव बुंबाय निउसखौ खोनासंनानै हयथ' माब्लाबा बिथांमोना बुंनो हागौ नाथाय जों मिथिनायाव जोंनि नुनायाव बिथांमोना माब्लाबाबो दिनैसिम जेलाव थांफेराखै बिथांमोना मा अबस्थायाव दङ बिथांमोना खबर लाफेराखै बेजों लोगोसे बिथांमोना जि न'खरफ्राव दिनै बिथांमोननि हिन्जावफ्रा हाजिरा मावदों सोरनिबा हिन्जावफ्रा फिसायखौ नेयै नेयै मोनैयाव दिनै खारलांनो गोनां जादों खारलांदों दिनै सोरबाया दिनै फासि नांनानै थैनो गोनां जादों बिथांमोना नाथाय जोंनि 34 इयार्स नांनायनि जि जिउ जों मोननाय BTR बेयाव बिथांमोना रंजागासिनो दं सासन खालामगासिनो दं खुसि खालामगासिनो दं जोंनि थैनि साजों थांनानै बिथांमोना दिनै बेबायदि रंजादों खुसि खालामदों जों बेखौ बुंनो लुबैयो माब्लाबा जोङो माने गोसोआव दुखु फैयो खोथा बुंथावथारि बाथ्राफोरखौबो जोङो बुंनानै होनो गोनां जायो मानो होनोब्ला नांनाय समावबो जों बिथांमोननि थोननायावनो माब्लाबा मावथावै सानफेरथारै जाथावथारै खामानिफोरखौबो जों मावनानै फैनो गोनां जादों
बारसोम फैनो गोनां जादों। दिनै जोंनि सोद्रोमाफ्रा अबे बांलादेशआव सोर मुंख्लं जानानै थाबोखो, दिनै म्यानमाराव सोरनि गोथै दङ, सोरनि हारा दङ, भुटानाव सोरनि गोथै सोरनि हारा दङ बिथांमोना जेबो मिथिया, मोनथिसेयावबो मोनथियै बायदि खालामनानै दङ। बेनिखायनो जों दुखु मोनो।